नो आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि इउट्युब चेनेलाव जिसुनि मुङै आं बरायनानै लायो। आरोबाव मोनसे आयदाखौ लानानै दसे सम नोंथांमोनजों लोगोसे इसोरनि रावखौ आं सोलोंनो लुबैदों आरो दिनैनि आयदायानो जाबाय धोरोमियानि बिखा फांथेनायखौ गान। आं फरायनि एफिसुसनि बिलाइ 6 बालाब 14 सारि जिसुनि मुङै। बेनिखायनो नोंसोरो नंगौजों जानसे खाफ्रानानै गसंदो, धोरोमियानि बिखा फांथेग्राखौ गान। इसोरा बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर आशीर्बादखौ लाबोथों। जोङो बे आत्मानि दावहायाव देरहानांगौब्ला, बिसारु सैतानखौ जों फेजेननांगौब्ला जोङो धोरोमियानि खसाबखौ गाननो नांगोन, धोरोमियानि बिखा फांथेग्राखौ जों गाननो नांगोन। जोंनि गोसोखौ जोङो धोरोमियायै लाखिनांगोन, जोंनि देहा सोलेरखौ जोङो गोथारै लाखिनो नांगोन। अब्लासोनो जों बिसारु सैतानखौ फेजेननानै देरहासार जानो जोङो हागोन। जेब्ला जों गितमाला 37 नम्बर 25 सारिखौ फरायो अब्ला जों मोननो हायो। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, आङो जोहोलाव जानानै बोरायबाय, आङो धोरोमियाखौ गारजानाय आरो ओंखाम बिबायनानै जानाय नुफेराखै। डेभिडना बुंदोंमोन, आङो जोहोलाव जानानै आङो दायो बोरायबाय, अब्लाबो आङो धोरोमिया इसोर गिग्रा मानसिफोरखौ बेबायदि ओंखाम बिबायनानै जानाय आं नुफेराखै। डेभिडना बियो बुंदोंमोन। जों दिनै आथिखाल जों नुयो, हयथ' गोबाङा साननो हागौ, गोबां रोखोमनि धोनि मानसिफोरखौ जेब्ला नुयो नायो, बिनि जिबनाव जेबो अभाब आंखालानो गैथारा नोङो साननो हागौ बा नुनो हागौ। नाथाय बिनि जिबनाव देरसिन अभाब हयथ' थानोबो हागौ। बिनि न'खराव बिहिया फिसायखौ निमाहा होनायनि अभाब, फिसाया बिहिखौ निमाहा होनायनि अभाब, नङाब्ला बिनि न'खराव सोरबाया सोरखौबा निमाहा होनायनि अभाबबो थानो हागौ। जुदि बेबायदि दङब्ला आं सानो बिनि न'खराव गासैबो थानायनि उनावबो देरसिन अभाब बिनि जिबनाव दङ। नाथाय नोङो दिनै इसोरखौ गिनायनि उनावबो नोंहा थोजासे धोन दौलत थाखा फैसा गैयाब्लाबो दिनै नोंनि गोजोननायखौ नुनानै मानसिफ्रा सोमोनांगोन। जेब्ला नोंखौ हाथायाव लोगो मोनगोन, लामायाव लोगो मोनगोन, बबेयावबो लोगो मोनगोन, मानसिफ्रा नोंखौ सोमोनांगोन। आं बेखौ रंजानायल' नुयो, खुसिल' नुयो, जेब्लायबो आं बेखौ सान्थिल' नुनो हायो, बिराद सान्थि मानसि ना सोमोनांगोन। मानोना इसोरनि गोथां रावा बुंदों, आङो जोहोलाव जानानै बोरायबाय, धोरोमिया मानसिखौ गारजानाय आरो ओंखाम बिबायनानै जानांनाय नुफेराखै। जों दिनै बे आयदानि गेजेरजों जों दिनै मिथिनो हायो, इसोरा बेबायदि धोरोमिया मानसिफोरनि जिबनखौ बोर आरो आशीर्बाद होनो हायो। नोङो साननो हागौ, आं जेबो उदायथारा। नङा, इसोरा नोंखौ बोर आरो आशीर्बाद होनो हायो। बेनिखायनो जेब्ला जोङो बोसोन बिजाब 20 बालाब 7 सारिखौ नायो अब्ला मोननो हायो, धोरोमिया आरो नंगौखौ मावग्रा बिफा जायहा दङ, बे मानसिहा बराद गोनां। हालेलुया। जायनि न'खराव इसोर गिग्रा दिनै बिफा दङ, जायनि न'खराव इसोर गिग्रा बिमा दङ, जायनि न'खराव इसोर गिग्रा दिनै फिसाफोर दङ, फिसाजोफोर दङ, इसोरनि गोथां रावा बुंदों बेनि न'खरा बराद गोनां। हालेलुया। प्रेज द लर्ड। जोङो दिनै जोंनि न'खरनि थाखाय बोर मोननाय जोङो दिनै सासे व्यक्ति जानो हादों ने? दिनै सोंनायखौ दोनो गोसो जादों, नोंनि न'खराव नोङो बोर मोननाय नोङो जानो हादों ने? इसोरनि बाथ्रा बुंदों, जेब्ला जों इसोरखौ फोथायगोन, जोङो गावखौ धोरोमियायै लाखिगोन, अब्ला जों न'खरनि थाखाय बोर मोननाय जों दिनै जागोन। नोङो नोंनि न'खरनि थाखाय बोर मोननाय जागोन, नोङो नोंनि गामिनि थाखाय बोर मोननाय जागोन, बोर मोननाय सासे व्यक्ति जागोन। नोङो नोंनि हारिनि थाखाय, हादरनि थाखाय नोङो सासे बोर मोननाय, नोङो दिनै बराद गोनां नोङो जागोन। हालेलुया। बेनिखायनो इसोरनि बाथ्राया बोसोन बिजाबनि 20 बालाब 7 सारियाव बुंबाय, धोरोमिया नंगौखौ मावग्रा बिफा जायहा दङ, बिहा बराद गोनां। हालेलुया। इसोरा दिनै नोंखौ बराद गोनां खालामनो हाग्रा बियो इसोर। जेब्ला जोङो माथाइनि बिलाइ 13 बालाब 43 सारिखौ फरायो जों मोननो हायो, आरो इसोरनि मानसिफ्रा बिफानि रायजोआव सानबादि जोंब्लावगोन। जोङो दिनै गावखौ गोथारै लाखियोब्ला, जोङो धोरोमियानि खसाबखौ गानोब्ला, जोङो सानसे
बिफानि रायजोआव जों सानबादि जोंब्लावगोन बिफानि रायजोआव अराय समनि थाखाय जोङो दिनै खामिनो मोनगोन हालेलुया नोंखौ दिनै रावबो सिनायाब्लाबो सैताना नोंखौ सिनायो नों सोर नोंदि सानसे बिफानि रायजोआव जोंब्लाव माब्लाव थाहैगोन बेखौ सैताना दिनै मिथियो आरो सिनायो आरो मिथिनो आरो सिनायनो नांगोन जेब्ला जों थोनहर जानाय 19:11 20 नायो जों मोननो हायो बेयाव बेबादि लिरनाय दङ सेकेबास नामनि जुदायारि दौरिनि 7 जन बिसाज्लाफोर दङमोन आरो बे दौरिनि 7 जन बिसाज्लाफ्रा नुदों दिनै फावनि गोलोमदैजों बेमारफ्रा सोखाजादों बियादफ्रा दिनै सोखाजादों दुष्ट आत्माफ्रा ओंखारनानै थांदों फावनि बेबायदि गामसाजों बेमारा सोखाजादों बियादफ्रा सोखाजादों दुष्ट आत्माफ्रा दिनै ओंखारनानै थांदों बेखौ बिसोरो नुदोंमोन बेनिखायनो बे दौरिनि देरसिन दौरिनि 7 जन बिसाज्लाफ्राबो सासे मानसिनियाव जाय मानसिनियाव दुष्ट आत्मा दङमोन बे दुष्ट आत्माखौ हुरुनो थाखाय जेब्ला बिसोर थांदों अब्ला बे 7 जन बिसाज्लाखौ 7 जन बिदा फंबायखौ नुनानै दुष्ट आत्माया बुंदोंमोन आङो फावलखौ मिथिगौ आं फावलखौ सिनायगौ नाथाय नोंसोरखौ आं मिथिया आरो नोंसोरखौ आं सिनाया बेबायदि बुंनानै बे सासे मानसिया जाय मानसिनियाव दुष्ट आत्माया दङमोन बे मानसिया 7 जन बिदा फंबायफोरखौ आक्रमण खालामनानै बिसोरखौ लान्थियायै थिनहरदोंमोन आरो बिसोरो लान्थिया खारबोनो थाखाय बिसोरो गोनां जादों आरो बे गथनाया गथै जुदायारि आरो बे गामि ओनसोलाव खोथा बायनाय जादों दिनैबो जाय सैताना फावलखौ मिथिगौमोन बिजि गोथां इसोरनि लें इसोरनि दास आरो दिनै फावलखौ सैताना गियोमोन नोंखौबो दिनै बे सैताना गियो आरो जेब्ला जों बे आत्मानि दावहायाव धोरोमायै गावनि जिबनखौ लाखिगोन अब्ला जों सैतानखौ जों फेजेननो थाखाय हागोन आफा इसोरखौ हामबाय होनो सानब्रैसोनि सिगां आंनि खाथि जाय जायगायाव आं अरुणाचल पासिघाटआव दङ बेयाव सासे 20-25 बोसोरसोनि सासे हिन्जावसा जायखौ दिशा दास होननानै बुङो सैताना बेखौ हमदों बे बादुवा जिउआ बेखौ हमदों आरो बेनि उनाव बे दिशा दासखौ 4 नायखांग्रा अजाफोरनियाव लांदों अजाफ्रा बिसोरखौ फुजा होदों झारिदों अब्लाबो दिनै सैताना खाराखै आरो सासे मुस्लिम अजानि गानहोनाय थाबिसखौ बस'नानै बे आंखौ जेबो खालामनो हाया होननानै सैताना बुंदोंमोन जेब्ला नुबाय अजाफ्रा जेबो खालामनो हायाखिसै जेबो जायाखिसै अब्ला आंनिसिम खबर हरबाय बेबायदि बुर हमजानाय मानसि दङ नोङो फैनानै प्रार्थना खालामफैगोन ने आंनो मिथिहोबाय आं हाखु दाखु आंनि बिहिखौ लानानै आं प्रार्थना खालामबाय आरो आङो बे दुष्ट आत्माखौ होरनो थाखाय थांबाय जेब्ला आं थांबाय थादों बे हिन्जावसाया बे समाव बेबायदि उन्दुनानै दङमोन आंनि रावखौ खोनानाय लोगो लोगो बे सैताना जाय दिशा दासनि मोदोमाव सैताना दङमोन बे सैताना खारनो थाखाय सिखांबाय आरो दिनै बिनि आथिंखौ गोरायै दुरुंजों खाख्रबनानै दोनदोंब्लाबो बेखौ हमख्रबनो हायै हमनानै दोननो हायै बेबायदि बे बोलोग्रा जादों आखाइ थाइसेजोंनो 2-3 मानसिखौ बे नाख्राङो अरख्लाबलाबायो बिनि खाथियाव थांनोबो गोब्राब बिदि जादोंमोन आं बे समाव सैतानखौ नुनानै आं सानदों सैतान नोङो आंखौ मिथिगौ आं सोर नोङो आंखौ मिथिगौ आं जि गोथां इसोरनि दास बेनिखायनो नोङो थाथेरनो हायै जादों आरो जिसुनि मुङाव बेयाव गोबां मानसिफोर इसोर मिथियै मानसिफोर दङमोन अजायाथ' होखारनो हायाखिसै बे ख्रिस्टियान मानसिया माब्रै होखारो बिसोरो नायनो थाखाय ज' फैदोंमोन आं बे समाव आखायाव दै लाबाय थाव लाबाय बेनिफ्राय बाइबेलनि बाथ्रा जिसुनि बाथ्रा जिसुनि अधिकारनि बाथ्रा जिसुनि बोलोनि बाथ्रा आरो जिसु ख्रिस्ट'आ माब्रै भुतखौ होखारदों इसोरनि बाथ्रा बुंनायनि उनाव प्रार्थना खालामनायनि उनाव जिसुनि मुंखौ लानानै बुंदों दिशा दासनि मोदोमाव थानाय दुष्ट आत्मा नाजारेथनि जिसु ख्रिस्टनि मुङै नों खारलां गासैबोनि उनाव बे समाव आं बुंदोंमोन नाजारेथनि जिसु ख्रिस्टनि मुङै दुष्ट आत्मा बेनिफ्राय नों खारलां आरो बे समाव दुष्ट आत्माया बेखौ नागारनानै ओंखारनानै थांदों आरो बेयो मोजां जादों रायलायनो हादों मोजां जादों आरो इसोरनि गेदेर मिराखाला दिनै नुजादों आरो खाथियाव थानाय गोबां मानसिफ्रा बिसोरो सोमोनांदों बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर
दिनै सैतानखौ नों मिथिहोनो नांगौ सैताना नोंखौ मिथिनांगोन अब्लासो जों बे दावहानि फोथाराव देरहासारनायखौ मोननो हागोन बेनिखायनो फै जोङो धोरोमियानि बिखा फांथेग्राखौ गाननानै जों बे सैतानखौ जों फेजेननि आरो जोङो धोरोमिया जिउ खुंनानै इसोरनि रायजोखौ जोङो दिनै आवग्रियो बे राव खोनासंनाय साफ्रोमबोनि सायाव बोर आशीर्बादखौ लाबोथों जिसुनि मुङै आमेन।